नै जोंहा लावदुमखौ ट्रिटमेन्ट होसिगोन थेरापियाव खर'खौ लायाबो जानांगौ सिनायनो होनो माथो नै बिथाङा लावदुम नैहाय सानाय दं एसे गोदनायाव बिगासिना ओमफ्राय बेखौ जोङो ट्रिटमेन्ट होसिगोन मालिस खालामसिगोन आरो मासाज जोङो गेसनिबो ट्रिटमेन्ट होगोन एक्सट्रिम ना कि কৈছিল नैबेजों ट्रिटमेन्ट होगोन जों गेसजों एक्सट्रिम जोंनाव बेलेग बेलेग दं आरो ना आयुर्वेदिक नालाय मेडिसिन दङ पुटलि मासाज माखासे गोबां दं आरो पेरालाइसिस माबा माबिनि ओमफ्राय दा बेखौ मालिस खालामो सारा जों सारनि मोखांखौ देखायदों आरो ना माखासे प्राइभेसिनि खोथा दं नालाय ड्रेसफोरनि खोथा दङ ओमफ्राय मुलिफ्रा नैहाय दङ जों नै बायनाय आरो ना माखासे जों खालामगासिनो नैबे मुलि दङ ओमफ्राय बेखौ जोङो फार्मासिनिफ्राय लाबोयो ओमफ्राय बेना मबाइल नायनानै नैबेयो ओरैमोन मबाइल नायनानै गंथाब मबाइल नायना बिराद फन रायलायो सिख्लाफोरजों ओमफ्राय नैबे एथ' কি হৈছিল অলপ उफुरा হৈছিল ना नैहाय बुनाय बायदि जायोमोन आरोना रोदाया हाराया ओमफ्राय साग्रा एसे खर' सायोमोन नामा खर'साया ओरैनो माबाया सायो गोदनाया सायोमोन ने गोदनाया सायोमोन आंनाबो सायोमोन जेनेबा गोदनाया आंनाथ' फुराना प्रब्लेम दं नालाय गोदना सायो बेखौ नायै दा माबायदि दे नोंनि खुगाजोंनो बुंदो आरोना आं बुंबाथ' एसे बारा जायो आंना मोजांखामोन मोजां जाबाय बांद्राय सायामोन बे मबाइल नायबाय थानायजोंसो एसे नैबे बुस्थुआ बुदोंमोन आरोना नै हारा थायोना साग्रा जालांबाय ओमफ्राय उनावबाथ' प्रब्लेमबो जानो हानायमोन ना जायखिजाया नोंथांमोनखौ बुंनो सानो आं मबाइलखौ नायोबा बांद्राय माबा नाङा आरोना गंथाबनानै मबाइलखौ नैबे गोदनायाव बे सारनायाव रोदा थायोना हारा थायो बेहाय नार्भ थायो जोंनि जइन्ट थायोना बे जइन्टआ माबायो आरोना लुज जालांबाथाय सायो आरोना ओमफ्राय दा मालिस खालामबाय बेनो दा एक्सट्रिम होनो नागिरदों गेसजों एक्सट्रिम आसोल ना बे एक्सट्रिमखौ होयोबा जोंनि ब्लाड सार्कुलेसन जिथुनाखि थैनि खारथाय बे मोजां जायो ओमफ्राय सानाय सुनाय माखासे सानाय सुनायफ्राबो प्रब्लेमफ्रा खारो आरोना एक्सट्रिम होबा ओमफ्राय जोंनि नैबे गोलोमदै गग्रा मा थायोना गुदुं फिसा थायो बेबो फुरा जायो आरोना दा मालिस खालामनायखौ आं एसे देखायनोसै ओमफ्राय दा एक्सट्रिम होनायखौ देखायगोन आरोना भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बुंनाय जायो बेवहायथ' अल कन्टेन्टखौ लाबोनाय जायो आरोना मिक्सचार जुदि जोङो सेन्टारनि भिडिअखौ लाबोबाय थानाय जायो सोरबाफोर बिदि बेमार आजार दङब्ला सानाय सुनाय पेरालाइसिस ओमफ्राय जिन मोननाय आथिं आखाइनि जराफोरनि बिदि बायदिसिना प्रब्लेमफोर दङब्ला जोंनाव फैनो हागोन एड्रेसाथ' जों सिगाङाव बाय थाखादों बर' बाजार बिजनि चिरां आरोना कन्टेक्ट नाम्बाराबो दङ आं बेनारखौ होना होगोन कन्टेक्ट नाम्बार आंनाव बुबानो मोनगोन आरोना आंनि मबाइल नाम्बारा 7086858977 स्क्रिनाव होना होबाय आं ओमफ्राय दा मासाज खालामबाय आरोना एथ' मासाजथ' कि खबर सार मासाज जोंना सारा जोंना बिजनेसनि नामा हिमांशु मेडि आरोना थेरापिस्ट आयुर्वेदिक थेरापिस्ट आरो लिभिं आश्रम बेंगालरनिफ्राय कर्स लानानै फैनाय आरोना मोजां मोनसे एक्सपिरियेन्स दंखायो ओमफ्राय नानायखौ आं होबाय थाला बेबायदिनो बेयो नाबाय आरोना दा एक्सट्रिम ट्रिटमेन्टखौ खेबनोसै आं एक्सट्रिम ट्रिटमेन्टजों मुलाम्फाया जाहैबाय जोंनि माखासे मोदोमफ्राव हाराफ्राव जराफ्राव सानाय सुनायफ्रा खारो बेजों लोगोसे जोंनि थैनि जे खारथाय ब्लाड सार्कुलेसन बेबो मोजां जायो ओमफ्राय बे जोंनाव गोलोमदै गग्रा गुदुंफ्रा होथेजायोना बेफोरबो मोजां जायो आरोना बेखौबो देखायगोन आं दा मासाज खालामनायखौ एसे देखायबाय दा उनाव आं भिडिअखौ खेबबावगोन आरोना नोंथांमोनाथ' डाइरेक्ट नुलांखागोन नै जोंहा गेसखौ होबाय एक्सट्रिम ट्रिटमेन्ट आरोना बियो नैबे कुकाराव माखासे मुलि दङ दै दङ आयुर्वेदिक मेडिसिन दङ आरोना ओमफ्राय नैजों नैबे पाइपजों उखुन्दै गहोना बे उखुन्दैजों मोदोमखौ दुंबुर खालामगोन ओरैनो दैल' गैया बेहाय माखासे मेडिसिन दङ मुलि ओमफ्राय नैबे बेखौ होसिगोन आरोना दा बेजों उखुन्दै फैहांबाय नै बिदि उखुन्दै होगोन एसे दुंबुर गुदुं मोनगोन आरोना बियो ओमफ्राय नैबे दै गयोना बे दैखौ बिदि गारो बे जायगायाव सानाय सुनाय दङ ओरैनो सानाय सुनाय गैयाबाबो मासाज खालामजायो आरोना देहाखौ जुदि जोङो बेमार आजार गैयियावनो जुदि मोजां मासाज खालामबा नारनाय मानाय खालामबा जोंनि देहाया माखासे मोजां जायो आरोना जेब्ला बेमार आजार जायो अब्लासो फैयोबा टाइम लायो जोंनो ट्रिटमेन्टनि थाखाय माखासे बेमार आजारफोर बिदिनो टाइम लाखायो जुदि पेरालाइसिसफोर बा आथिं आखाइनि सानाय सुनाय माखासे प्रब्लेमफोर जायोबा थरखनात हामा आरोना माखासे टाइम लायो डक्टरनावबो गोबाव टाइम लायो
जोंनावबो डाइरेक्ट हामनाय नङा एसे समबो लानो हानाय नैबेनो एक्सट्रिम ट्रिटमेन्टआ ओमफ्राय बेजोंथ' जोंहा मिथिखाबाय ब्लाड सार्कुलेसन पेन जिथुनाखि जइन्ट पेन मोदोमफोरनि बडिफोरनि सानाय सुनाय बेफोरबायदिया मोजां जायो ओमफ्राय बेनो बिदि होयो ओमफ्राय याथे उखुद आसना मेडिसिन बे मेडिसिन दं आरोना बेयो जेजोंबो बारफैनो मोना बे कुकारा जोङो बे ट्रिटमेन्टखौ होयोबा 50 थाखा लानाय जायो आरो बेनिफ्राय एक्सट्रा चार्ज केस टेस्ट थायो नालाय ना 50 लय ना जायखिजाया बेयो मिलायो जोङो ट्रिटमेन्टखौ बिदिनो मेकआप खालामो ओमफ्राय नैदि होयो आरोना बेखौ जोङो जेबो सानाय सुनाय गैयाबो होजायो मोदोमा जोंना मा जायो ब्लाड सार्कुलेसनफ्रा सलासल जायोबाथ' मोजां जायो जोंहा ओमफ्राय बेनो लोगोफोर नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बाय बाय